गाइस नै ओमफ्राय आलासि आदानसेयाव जिलापि ओमफ्राय नैबे जाहैबाय गल्ला ओमफ्राय बे नेमखि ओमफ्राय नैबे औवा हासुंनि मा होनो गोलावथार औवा हासुङा नै औवा हासुंनि माबा गाइखेर दाखा जि बरिया मैसोनिनो आरोना जि मोजां ओमफ्राय नै गथाथार नै ओरैबायदि मोजां ना दिनैसो फार्स्ट टाइम हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनै जोंहा आदा लाहा आलासि फैनो नागिरदों आरोना माने आदानि लोगो दाखालि बावैसो मा होनो साख्रि मोनदों आरोना बेयो खानाय सिननायनि ना मा बिदि साख्रि मोनदों ओमफ्रायो बेयो जोंहानाव दा फैनो नागिरदों नालाय आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो मानसिखौथ' देखायनो हागोन हाया मिथिया आङो मानसिनि सिगाङाव भिडिअ खालामनो लाजि नालाय स' ओरैनो फिसा ब्लग लानोसै नै ओमफ्राय आलासि आदानसेयाव जिलापि ओमफ्राय नैबे जाहैबाय गल्ला ओमफ्राय बे नेमखि ओमफ्राय नैबे औवा हासुंनि मा होनो गोलावथार औवा हासुङा नै औवा हासुंनि माबा गाइखेर दाखा जि बरिया मैसोनिनो आरोना जि मोजां ओमफ्राय नै गथाथार नै ओरैबायदि मोजां ना दिनैसो फार्स्ट टाइम मोनजासिगोन आं बेखौ आबा साइकेल नामायनो नांगौ र' होगोन आबैया होगोन ना नैखौ अजा लांदो जागोन दे र' ओरैबायदि अबस्था खाराब आंहा ओमफ्राय नै गोलोमजोबखायो माने साहा फुदुंदों आं बे गरमाव आलासि जानायाबो थेमालि नङा नै साया लाइट होलायबावदोंसो नै ओमफ्राय आङो बिदि गाइखेर दाखाखौ फार्स्ट टाइम आरोना नै जि बरिया जाखादों ओमफ्राय नै आयै साखिखांबाय आङो गोथावथार मोनामालै मालाय गोथावथारसो जादों नै गाइस माबोरै खोन्थागोन आङो गोलैगोन गोलैहांहां नै एसे गावदो माबाया औवा आंलाय मा एसे गोथाव लाबोदोंहाय मा होनो औवा हासुंनि मैसो गाइखेरनि फार्स्ट टाइम नै गल्ला दिनैसो मोनजाफेरदों गल्ला होनाय माबानि मैसो गाइखेरखौ मोनजाफेराखै बुरजा खालामबावनां र' मैसो गाइखेर गोथाव मोनगोन ना मोनाखै दिनैसो आलासि लाबोदों गोथाव ना बिसिराबो नायदो गोथाव माने आलासिया आदानि लोगो आरोना दाखालि मा होनो दाखालि साख्रि मोनदों माबानि खानाय सिननायनि आरो साख्रि मोननायनि ओमफ्राय आङो खेबनो लाजियो मानसिखौ सिरि सिरि लाखुमाबाय थाबाय दा ओरैनो खोन्थाखुमागोन सिरि सिरि ओरैनो हासुङा माबानिया गाइखेर मैसो गाइखेरनि फ्रिसाव दोनबा ओरैबायदि गोथाव जागौमोन बेयो थान्दानो ada alas laban dawa biar dah abia butarsiin kita ayo ini ada ini
Into hôm nay đừng làm hôm đợi जासिगोन दा थ' गाइस नै दायो मोनबाय आरोना बे जाहैबाय अमा बेदरजों जोगोलावरि ओरैबायदि मोदोमबाय आयै आंहा दिनै मोनजाया गाइस ओमफ्राय नैबे जाहैबाय दावदै आमलेट एवबाय आं गांलाब गांथाब ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय आलासि आदा लाबोनाय दाउजों सबाय नै आयै हाबाब रद' मोदोमग्लुंजोब्बाय मोनजायाबाबो उदै बुंजोब्बायहाय मोदोमनायजोंनो ओमफ्राय आंनिया नै गाइस ओमफ्राय बेजों जानांसिगोन आंहा ओमफ्राय आंनो ओंख्रि हायखानो होननाय हायखासै इनो रान्दिनि एखना दे गरमाव सोमना जाखासिगोन आं जानोसै बेजोंनो हानै दुननाय दुन आंनिथिं माबायदि उन्दुनो नायनाय आथिङा ओइ नै आंनिथिं नाहर बा नै अन्थाइसो होबावगोन आरो इबो खर'आव नै बा दुनदो